दासो जलंगानि मावजिया ओंखारबाय माने बिथाङा सिं सिं जे BPF खौनो खालामबाय थादोंमोन दिनै अपेन जाबाय मोनसे समाव बिथाङा साननैसो BPF नि टिकेट मोनैयाव जों फैनानै गाफ्लादोंमोन आरो दायो BPF आवनो थांफिनबाय दा दिनै रायजो राजा मिथिबाय सानसुमा खुंगुर बसुमतारिया सोर दिनै बिथाङा मोनसे समाव BSc सुक्ति खालामदोंमोन बे BSc सुक्तिया मा दङमोन मा गैया रायजो राजाया मिथिगो बिनि उनाव बिथाङा BTC जेला सुक्ति जायो बे BSc सुक्ति खालामग्रा BTC सुक्तियाव बिथाङा सापर्ट गैयामोन नाथाय बे BTC सुक्तिखौ रायजो राजाया मदद होनानै BLT खौ सुक्ति खालामदों आरो दिनै BTR सुक्ति जाबाय ND बिनि मोनब्रै हानजा एबसु UBPA जों आरो बे सुक्तिखौ सानसुमा खुंगुर बसुमतारिया बे गोरोबथाखौ बिथाङा गनाया होननानै बुंदों आरो बेवहायनो बुजियो सानसुमा खुंगुर बसुमतारिया बर' हारिनि मोजां लुबैना लुबैया दा नंखायनो बिथांमोन बायदि मानसिया दिनै बर' हारिखौ बेसेबांबा अलखदनिफ्राय मोनसे फैनाय मोनसे हारिखौ मोजां लामा दिन्थिलांनांगौमोन दिनै गावनि राजखान्थि लाबालाबनि थाखाय जे उल्थां फाल्थां खोथा बुंदो बियो जोबोद दुखुनांथाव आङो बिथांखौ मान होयो बिथांनि जिउआ गोलाव जाथों बिथांनि देहाया मोजाङै थाथों नाथाय बिथाङा राजखान्थि उल्थां फाल्थां खोथा बुंनाया हारिखौ खहा खालामगोन बे खोथाखौ बयबो बुजियो बे खेबाव जेसेबांखिनि रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैदों बेहाय उदालगुरियाव जि मासि दंमोन गासैबो BPF नि आखायाव दंमोन दिनै BPF निफ्राय बिथांमोना बुंदों बेयो जि मासिखौबो बिथांमोनानो लाखिफिनगोन होनना बुंदों मा बुंदों BPF आ एबार उदालगुरियाव मोनसेबो मासि मोना बेयो रोखा बिथांमोना 17 बोसोर BPF खालामनानै उदालगुरिनि MLA मन्त्रिफ्रा EM GM फ्रा रायजो राजानो जेबो लाबोनानै होफैनो हायाखै आरो जोङो सुक्ति खालामनानै दिनै उदालगुरियाव अर्गेनिक इउनिभारसिटि फैदों ट्राइबेल इउनिभारसिटि फैदों NIT फैदों उदालगुरियाव दिनै नेशनेल स्पर्ट्स माने मा होनो स्टेडियाम फैदों बेजों लोगोसे बाथौ खेराइसालि फैदों मोजां मोजां फसंथानफोर दिनै उदालगुरियाव फैदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बरायदों दा नंखायनो एबार BPF जों रायजोफ्रा थाया एबार UPPL जोंसो थागोन आरो UPPL आ गासै 10 सिटनि गेजेराव 10 सिटखौनो 10 मासिखौनो लानानै देरहागोन आरो BTR सरकारखौ दागोन जिल्लायाव रिहन दैमारि बिथाङा दै लोंहोनो हायैल' नङा बिथाङा गोदान मोनसे जेबो फसंथान लाबोनो हायाखै जेबो खामानि मावनो हायाखै खालि रायजो राजाफोरखौ थगायनायनि बादै बिथाङा जेबो लाबोनानै होफैनो हायाखै इलेक्सन फैबा रायजोफोरनो फैसा रानो धोरोम आफादफोरनो फैसा रानो सोरनोबा फैसा रानो होननानै जों खोनादों बिनि बादै बिथाङा रायजो राजानि जेबो जौगानाय हाबा मावनो हायाखै कुनु स्कुल कलेजनि जेंना फोजोबनो हायाखै मैदेरजों मानसिफ्रा गाथार जागासिनो दङ बेफोर जेंनाखौ फोजोबनो हायाखै दा नंखायनो एबार उदालगुरिनि रायजो राजाया रिहन दैमारिनि बुंनाय बायदि भट होआ उदालगुरिनि रायजो राजाया UPPL जोंसो थागोन हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि थगायबाय सोबख'बाय जाख्लयबाय बेखौ जुदि खालामामोनब्ला जोंनि ओनसोलनि रायजो राजाया बेसेबांबा जौगागौमोन जोंनि गासैबो जेंनाफ्रा जोबलांसिगौमोन दा बिनिखायनो नैबे समाव हाग्रामा महिलारि सोबख'नाय थगायनाय नासयनायखौ रायजो राजाफ्रा बुंनो साहस खालामाखैमोन दिनै जों बुंनाय लोगो लोगो बयबो साहस खालामदों मानोना बिथाङा जाय जिखौनो बुङो बिथांमोनखौ साजा होयोमोन बिथांमोनखौ सिगियोमोन बिथाङा माखासे युथफोरखौ केम्प लुयै दोनदों जौ बेदर जाहोनानै रायजो राजाफोरखौ बुग्लुंहोदोंमोन आरो दिनै मोनसे डेम'क्रेटिक सुबुं दारा खान्थिनि मोनसे मोजां थासारि फैबाय आरो बेवहाय रायजो राजाया सोलायनाय लुबैदों आरो बिनिखायनो हाग्रामा महिलारिनि जि रायजो राजाखौ थगायनाय बेखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायनांगौ जादों मानोना सोरबा सासे दैदेनगिरिया रायजो राजाखौ थगायोबा सोबख'योबा बे रायजो राजाया बे हारिया खहा जानो गोनां जायो आरो बेखौ जों मालाबाबो जानो होआ दैमारि आब'आ जेबो मिथिया बेफोरखौ मानोना बिथाङा बेफोर खामानिखौ मावा बिथाङा जेनेभानिखौसो मावो बिथाङा माने फरेनाव माने गिदिर गिदिर मिटिंफोरखौसो गायो आरो गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजाया मा स्किम दङ गैया बेखौ बिथांमोना मालाबाबो फराया बिथाङा इन्टारनेशनेल लेभेलनि लिडार दा जोङो मिथिगौ दिनै भारत सरकारा 75,000 मोनफ्रोमबो माने सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनायनि स्किम दङ आरो बेजों लोगोसे नाबार्डनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जोंनि फसंथानफ्रा 75,000निफ्राय 4 लाखसिम रां होनो हानायनि बेबस्था दङ दा बेखौ जोङो UPPL नि सरकार फैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो आइजो आफादफोरनो मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो बेखौ होनो थाखाय जोङो हाबा मावगोन आरो गासैबो आइजोफोरखौ जौगानायनि जों हाबा मावगोन